खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेल बड edu बरायग्रोबाय सोरखारा भटार कार्ड आरो आधार कार्डखौ लिंक खालामनो होदों बेखौ माबोरै खालामो बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनानै होगोन भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय बेयो गोनांथार बेखायनो नोंथांमोना खालामना लाथारोब्लानो जाबाय लास्ट डेटखौ दासिमबो होनाय खोनायाखै आं नाथाय जेसेबां हायो फास्ट खालामना लायोब्ला मोजां बेखौ गावनि मबाइलजोंनो खालामनो हागोन आं दायो जा दिन्थिदों बेयो गावनि मबाइलजोंनो खालामनानै दिन्थिदों भिडिअखौ मोजाङै नायलां बेनि थाखाय नोंथांमोना मोनसे एप डाउनलड खालामनांगोन बे एपनि गेजेरजों हागोन बेखौ गुगल प्ले स्टोराव मोनो डाइरेक्ट गुगल प्ले स्टोराव नोंथांमोना थांब्लानो जाबाय जितु मबाइलाव थायोना गुगल प्ले स्टोर स' बे गुगल प्ले स्टोराव क्लिक खालामनानै हो दायो आं नै गुगल प्ले स्टोरखौ ओपन खालामबाय गुगल प्ले स्टोरखौ ओपन खालामखांनायनि उनाव भटार हेल्पलाइन ना सार्च खालाम भटार हेल्पलाइन डाइरेक्ट भटार हेल्पलाइन ना सार्च लिरना होयोब्लानो जागोन आं लिरबाय भटार हेल्पलाइन लिरबानो बेबायदि नुजायो बे जितु स्क्रिनाव नुनाय एपआनो बेहाय आंनिया ओपन दङ लिरनाय बाट आं अलरेडि इनस्टल खालामखाबाय नालाय नोंथांमोननि थाखाय बेहाय साइटिं इनस्टल ना लिरनाय थागोन स' बे इनस्टलाव थुना होयोब्लानो जाबाय थुना होनायनि उनाव इनस्टल खालामखांनायनि उनाव ओपन बेबायदि नुजागोन ओपन नुजायोब्ला बेहाय क्लिक खालामनानै हो ओपनाव स' ओपनाव थुनाय लोगो लोगोनो आंनिया बेबायदि ओंखारबाय एसे टाइम लानो हागौ दे नेटवर्कनि प्रब्लेम जाखायो बेबायदि नुजायोब्ला बेवहायनो गासैबो डिटेल्सफोर दंजोबखायो एसेबां फरायनांगौनि गोनांथि गैया गाहायाव डाइरेक्ट आइ एग्रियाव खनसे थुनानै हो थुना होनायनि उनाव नेक्स्टआव थुनानै हो नेक्स्टआव थुनायनि उनाव बेहाय गावनि लेंगुवेजखौ सेलेक्ट खालामनो होदों मा लेंगुवेजाव नोंथाङा कम्फर्टेबल बे हिसाबै सेलेक्ट खालामना ला इंलिश हिन्दी एसामिस गासैखौबो हायो बिनि उनाव गेट स्टार्टेडआव थुना हो गाहायाव गेट स्टार्टेडआव थुनायनि उनाव बेबायदि नुजागोन नै बेबायदि नुजायोब्ला आगसि साइडथिं एक्सप्लर होननाय लिरनाय दं बे एक्सप्लराव थुना हो एक्सप्लराव थुनायनि उनाव गाहायथिं नायबाय थायोब्ला फर्म 6B होननाय दङ नै इलेक्टोरेल अथेन्टिकेशन फर्म स' बेवहाय क्लिक खालामनानै होनांगौ स' क्लिक खालामोब्ला डाइरेक्ट जाखागोन आरो जुदि नोंथाङा लगइन खालामग्रोनो गोसो लगइन खालामनोब्लाबो हागोन नै गोजौआव लगइन अप्शन दङ ना स' लगइन खालामब्ला डिटेल्सफोरखौ होनांगोन नाथाय आं लगइन खालामथ'ला डाइरेक्ट इलेक्टोरेल अथेन्टिकेशन फर्म बेहाय थुनानै होबाय थुना होनायनि उनाव 6B फर्माव थुबाय दे थुनायनि उनाव बे लेट्स स्टार्टआव थुनानै हो लेट्स स्टार्टआव थुयोब्ला मबाइल नाम्बारखौ होनांगौ नोंथाङा गावनि मबाइल नाम्बारखौ होना लायोब्लानो जाबाय मबाइल नाम्बार होयोब्ला OTP थांगोन स' आं आंनि मबाइल नाम्बारखौ होबाय नै होनायनि उनाव बे सेन्ड OTP दङ ना सेन्ड OTPआव डाइरेक्ट थुनानै होखा सेन्ड OTPआव थुनाय लोगो लोगो नोंथांनि मबाइल नाम्बाराव OTP मोनसे फैगोन गासै 10टा नम्बरनि स' बे OTPखौ बेहाय लिरनानै हो OTP लिरनायनि उनाव बेयाव जितु भेरिफाइ अप्शन दङ ना स' बेहाय डाइरेक्ट थुनानै होखा थुना होनायनि उनाव येस आई हैव भटार ID नम्बर बेबायदि लिरदों बेहाय आरो नङाब्ला नो आई डोंट हैव भटार ID नम्बर स' नोंथाङा जुदि भटार ID दंखायो अब्ला बेहाय थुनानै हो बिनि उनाव नेक्स्टआव थुनानै हो नेक्स्टआव थुनायनि उनाव नोंथांनिफ्राय भटार ID नम्बर बिदों स' भटार ID नम्बर बे आं सिन दिन्थिनायाव नोंथांनि गावनि भटार ID नम्बरखौ हो बिनि उनाव स्टेटखौ सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय स' फार्स्टआव नै भटार ID नम्बरखौ होग्रोबाय FCM स' बेफोरबायदि थायोना नाम्बार भटार ID नम्बर स' बेयाव थुनानै होदो बिनि उनाव सेलेक्ट खालामनानै होदो स्टेटखौ रायजोखौ जोंनिया आसाम जायो स' आसामाव थुनानै होबाय आं आसामाव थुनायनि उनाव फेट्स डिटेल होननाय मोनसे दङ नै गाहायाव स' बेहाय थुनानै हो फेट्स डिटेलाव थुनायनि उनाव वी हेभ फाउन्ड दिस रेकर्ड आंनि जितु नाम्बारजों रेकर्ड फाउन्ड नावदों बेनि उनाव गासैबो डिटेल्सफोरखौ जखादों बेनि उनाव प्रसिड होननाय अप्शन दं गाहायथाराव स' प्रसिडआव थुनानै हो प्रसिडआव थुनाय लोगो लोगो नोंथांनि गासैबो डिटेल्सफोरा फैगोन जेरै नाम बैसो जेन्डार स्पाउस बा पेरेन्ट्सनि नाम स' बेफोरबायदि गासैबो फैजोबगोन पलिं स्टेसन मायाव मा होयो बेफोर गासैबो फैजोबखायो बिनि उनाव बे नेक्स्टआव थुनानै हो नेक्स्टआव क्लिक खालामबाय आं नेक्स्टआव क्लिक खालामना होनाय लोगो लोगोनो मा दङ नै बेफोर गासैबो दङ भटार ID नम्बर बेफोर गासैबो दंखायो स' दायो नै आं जितु सिन होदों दुलुर सिन होनाया बेहाय आधार नाम्बारखौ होनांगौ आधार नाम्बारखौ होयोब्लाबो जागोन जुदि आधार नाम्बार दङब्ला आरो बायचान्स जुदि नोंथांनाव आधार नाम्बार गैया अब्ला गुबुन डकुमेन्ट्सफोरनि गेजेरजोंबो होनो हागोन थ' गोबाङानो आधारखौ कम्पालसारि होनना बुंदों नाथाय बेवहाय होनाय बायदिब्ला गुबुन डकुमेन्ट्सफोरखौ होयोब्लाबो जागोन गुबुन डकुमेन्ट्स होनना बुङोब्ला नोंथांमोना खनसे नायलांनानै स्क्रिनाव बेहाय सेलेक्ट डकुमेन्ट्स फर इलेक्टोरेल अथेन्टिकेशन बेहाय क्लिक खालामनानै हो थुनानै होब्लानो गुबुन डकुमेन्ट्सफोरखौबो नुजोबगोन माजों जायो जब कार्डजोंबो जागोन MG एनरेगा जब कार्डजों जागोन पासबुकजोंबो जागोन हेल्थ इन्सुरेन्स स्मार्ट कार्ड दङब्ला बेजोंबो जागोन ड्राइभिं लाइसेन्सबो होनो हागोन पान कार्ड होनो हागोन स्मार्ट कार्ड जि गुबुन गुबुन डकुमेन्ट्सफोर दंजोबखायो नै गासिबो टटेल बिथांमोना 11टाजों जागोन होनना बुंदोंमोन बेयो आधार गैयाब्लासो दे जुदि आधार दङब्ला डाइरेक्ट आधार कार्डनि नम्बरखौ नोंथाङा होना लायोब्लानो जाबाय आरो बायचान्स जुदि आधार गैया बा आधार जायाखै अब्ला गुबुनखौबो होनो हागोन बाट आंनिया दा आधार दंखायो बेखायनो क्लिक खालामनांगौनि गोनांथि गैया डाइरेक्ट आधार नम्बराव थुनानै होदो
बिनि उनाव मबाइल नाम्बार बिदों नोंथाङा गावनि मबाइल नाम्बारखौ होदो बिनि उनाव इमेलखौबो होयोब्लानो जाबाय इमेल होनायनि उनाव प्लेस अफ एप्लिकेशन होनना लिरदों गाहायाव इमेला कम्पालसारि नङा दे गोसोब्ला होजायो इमेल होआबाबो जागोन बिनि उनाव प्लेस अफ एप्लिकेशन बेखौ नोंथाङा गावनि जायगानि मुंखौ होयोब्लानो जाबाय स' आं गासैबो फिलआप खालामग्रोनि स' आधार नाम्बार होबाय मबाइल नाम्बार होबाय इमेलखौबो होबाय फकट जितु एप्लिकेशन जायगा बेखौबो आं होबाय स' आधारनियाव आधार होना ला आरो गुबुन जितु बिदों बे हिसाबै होना लायोब्लानो जाबाय बिनि उनाव गाहायाव डान होननाय मोनसे अपसन दङ गाहायथाराव प्लेसफोरखौबो मोजां होना लाखादों नोंथांमोना इम्पर्टेन्टथार बेनि उनाव गासैखौबो फिलआप खालामखांनायनि उनाव जितु गाहायाव डान होननाय अपसन दङ ना स' बे डानाव थुनानै होयोब्लानो जाबाय स' आं दायो थुबाय थुना होनाय लोगो लोगो नोंथांमोननो खनसे नायफिननो होदों प्रिभिउ खालामनो होदों खनसे नायफिनबाव गासैबो डिटेल्सफोरा थिग दङना गैया जेरै नाम्बार मबाइल नाम्बार इमेल आधार कार्डफोरा गासैबो नंजोबगोना नंजोबा कारेक्ट जादोंना जायाखै बेफोर गासैबो जुदि जाजोबदों अब्ला गाहायाव मोनसे कनफार्म होननाय अपसन दङ ना कनफार्म नोंथांमोननो दिन्थिनानै बे कनफार्मा स' बे कनफार्माव थुना होयोब्लानो जाबाय कनफार्माव थुयोब्लानो नोंथांनि जितु एप्लिकेशन साबमिट खालामनाय बेयो साक्सेसफुल जागोन साक्सेसफुल जाखांनायनि उनाव बे रेफारेन्स आइडि नि आं नोंथांमोननो जुदि दिन्थिना होदों रेफारेन्स आइडि बेयो मोस्ट इम्पर्टेन्टथार बेखौ लाखिना लाथार स्क्रिनशट खालामना ला नङाब्ला केमेरा दिखांना ला नङाब्ला लिरनानै लाथार बेयो बिराद इम्पर्टेन्टथार जागोन उनावहाय बेखायनो मोस्ट इम्पर्टेन्टखा आं एगेन एन्ड एगेन बुंफिनदों बेयो गोनांथार बेखायनो स्क्रिनशट नङाब्ला लिरनानै लाथार बेनि उनाव डाइरेक्ट अकेआव थुना होयोब्लानो अट'मेटिकेलि बेयो नोंथांनि जितु साबमिट खालामनाय बेयो जाखागोन बेखौ हैनो नांगौ जानो हानाय दे बिएलअनो बेनि थाखायनो लाखिना ला स' बेबायदिनो मोनसे अलरेडि जाखाबाय गासैबो फेमिलि मेम्बार्सनिखौ मोनसे एपनि गेजेरजोंनो हागोन आरो जुदि नोंथाङा फिन खनसेबाव खालामफिननो गोसो अब्ला एक्सप्लराव थुनानै होफिनदो एक्सप्लर थुनायनि उनाव 6B फर्म जाबायदि थुदोंमोन नै बे 6B फर्माव थुनानै हो थुना होनायनि उनाव बेनि उनाव लेट स्टार्ट होननाय दङ लेट स्टार्टआव थुनानै होफिनदो थुना होनायनि उनाव गावनि मबाइल नाम्बारखौ होना ला मबाइल नाम्बार होयोब्ला OTP फैगोन माने आं आरो जुदि नोंथांनि फेमिलि मेम्बार्स गुबुननियाव दङब्ला थ' बे हिसाबै बुंदो आरोना मोनसेजोंनो सानै साथामनिखौ खालामनो हायो स' OTPनि जायगायाव OTPखौ होना होदो बेनि उनाव भेरिफाइखौ नोंथाङा अलरेडि खालामना लाखायोब्लानो जाबाय भेरिफाइ खालामोब्ला भेरिफाइ जाखागोन स' आं नोंथांमोननो एसे स्लाइडलि दिन्थिनानै OTPखौ थुबाय बिनि उनाव भेरिफाइआव थुनानै होबाय भेरिफाइआव थुनायनि उनावनो नोंथांनाव भटार आइडि दङना गैया स' बेखौ होदों डाइरेक्ट क्लिक खालामनानै होखा बिनि उनाव भटार आइडि नाम्बारखौ होदो बिनि उनाव स्टेटखौ जितु रायजो बेखौ सेलेक्ट खालामनानै होदो बेबायदिनो सानै साथामनिखौबो खालामलांबाय थानो हाखागोन सासेनि उनाव बेबायदिनो खालामलांबाय थानो हागोन स' दायो नोंथांनि जितु बिएलअ जुदि भटार आइडि आरो आधार कार्ड लिंक खालामनायनि प्रुफखौ जुदि बियो अब्ला नोंथाङा माबोरै मा खालामनांगौ बेखौबो दिन्थिनो हाखानि आं माने प्रिन्ट आउट खालामनानै हैनो गोनां जानोबो हानाय रेफारेन्स आइडिजों बेखौ नायनो हायो बेनि थाखाय नोंथाङा जायखिजाया मोनसे ब्राउजिं एपखौ अपेन खालामना ला आं मेक्सिमाम क्रम ब्राउजारखौनो बाहायो बेनि थाखायनो आं नोंथांमोननो क्रम ब्राउजारनि गेजेरजोंनो बेखौ माबोरै नायनो हायो बेखौ दिन्थिनानै होगोन स' जायखिजाया ब्राउजिं एपजों जायो आं दायो क्रम ब्राउजारखौ अपेन खालामबाय क्रम ब्राउजार अपेन खालामखांनायनि उनाव आं NVSP होनना सार्च खालामगोन NVSP बेबायदि NVSP होनना सार्च खालाम NVSP होनना सार्च खालामब्ला फार्स्टआवनो नुयो नै नेसनेल भटार्स सार्भिस पर्टेल बेवहाय थुनानै हो थुना होयोब्ला गाहायथिं मोनसे अपसन थागोन बेक खालामलांबाय था बिनि उनाव ट्रेक एप्लिकेशन स्टेटास नै स्क्रल खालामलांबाय थाबा नुयो ट्रेक एप्लिकेशन स्टेटास बेवहाय थुनानै होबाय थुना होनायनि उनाव बेवहाय सेलेक्ट स्टेट होनना बुंदों नोंथाङा गावनि रायजोखौ सेलेक्ट खालामना ला आसाम जोंनि आसाम जाखायो आसामाव सेलेक्ट खालामबाय बिनि उनाव नै रेफारेन्स आइडि बिदों आं जायखौ इम्पर्टेन्टथार होनना बुंदोंना स्क्रिनशट खालामना ला नल केमेरा दिखांना ला लिरना ला होननानै स' बे नाम्बारखौ बेवहाय लिरनानै हो स' आं दायो लिरबाय नै रेफारेन्स आइडिखौ लिरनायनि उनाव ट्रेक स्टेटासाव थुनानै हो ट्रेक स्टेटासाव थुयोब्लानो गासैबो डिटेल्सफ्रा ओंखारजोबखायो नै गाहायथिं नायना ला आंनि मुङा ओंखारदों आंनि बियाबखौबो ओंखारखादों नै जोंनिया मंगलदै जायो मंगलदै बियाबनि बिनि उनाव फर्म टाइपखौ नुदों 6B होननानै 6B फर्मखौ आं साबमिट खालामदों साक्सेसफुलि स' बेबायदि जायो बेखौनो प्रिन्ट आउट खालामनानै हैनो गोनां जानोबो हानाय जोंनिफ्रा बिएलअआ बे प्रिन्ट आउटखौनो लादों नोंथांमोननिथिं माबायदि लादों बेखौ आं मिथिया नाथाय जोंनिया बेबायदि स' बेबायदिनो इजिलि नोंथांमोना खालामना लायोब्लानो जायो मबाइलजोंनो थाइसेबो